थांनाय बছরে हाइकेनो एमडीसी नमिनेशन थांगै रिखा द्रिन्द्र देब्रमा टिप्रामथानि कैंडिडेट हाइकाबा तिनि अबनो ब सावि खनारिका तिनिनि ओ मांप्लिओ तामके तिनि बसकांगो तैबो सामुं काहाम तांजाकनानि खाक थांगै तंगो चीनी बिसिंति ओ टिप्रामथानि बिसिंति हेरेनो तिनि लुकुरकनि बसकांगो द्रिन्द्र देब्रमा कक्तमा थुमनाय रकनि बिसिंति सावि खनारिबानि कक्तमा द्रिन्द्र देब्रमानि लगेओ थांगिसौइका कैंडिडेट नमिनेशन रिथानि एमएलए पलदांशु GS बिपिन देबरमा तामो तो करनाय वानसु तागलाय पहिलानो हामबाय नरक प्रेस मिडिया रगनो 5 বছর 2021 ও দেমসরা কজুসরাও বুবাগ্রা আনো সংসামানি লোকনি বাগৈ হা তাই দফানি বাগৈ সামুং তাইদি চিনি নেক্সট জেনারেশন नि बागै गाहाम वानसुकनि जायफोराव सेफ सिकिउरिटिनि बागै सामुं खायलायनाय फायदि हिनै बुबाग्रा आनो याग्रमै दिसाका ताबो हायनो हाय ओ 2026 बो बनो आनो ताइबिसा रिंगै फायदि ताइबो चिनि सामुं तंखौ जों गोथां तंसाक महायनो चिनि दिप्रासा दफानि बागै जों सेक्रिफाइस खायनानै नांनाय दिप्रासा दफानि फिउचारनो जों बाहायके मोथांना नांनाय अबनो सामुं खायनानै हिनै बुबाग्रा हायनो हाय आनो अदरा ताइसे याफा रिमानि बागै पहिलानो बुबाग्रा हामबाय ताइ जतो देमसरा कचुसरानि दिप्रासारनो बा हामबाय बरन सब समयो ओ 5 বছর आनो लगिरि तंका ताइ बुसकांगोबो बरक आनि लगी तंनाय ताइ जों जतनो थानसाखै तंनाय नै आं अबनो जतथानि बबगो ताइ जतनो बकसार साथे कैसा सुंगमंग जे तिनी निनि उपलब्ध जे बुचानाय बोलते निनि ओपोनेंट जे बुचानाय बिपिन देबरमा बो नमिनेशन दिफायमानि से सीएम नो लगति फायो अबो बो किरिजाग जे सीएम नो लगति फेमिनि खाना अबन तुइले नंतम सानाय किरिजागोता किरिजामन बागै नमतिंगोता कारण सीएम फाइकांके जे बिनर गैदरिंग नाय सीएम फाइके बरक सुकुरि एबन तिनि अबो नुखा जे डाइरेक्ट फां टु फां एबं सारा त्रिपुरा राज्यनि बरक बनुंनाय जे थ्रो नरक मीडियानि बिसिंतै बिनि लगिवो एडीसी एरियानि भूतार खरगुसु दं अब तो पिक्चर क्लियर तो आगामी दिन जनता त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक आपामय जनसाधारण बखा काहाम जतनो सिवताबो तामो काहाम तामो हामिया साबो कुबै साबो एरें आबो समयनो त्रिपुरा सारक योग्य जवाब देनाय